खाबांनि ताखक टाइबो खक्सं YTF त्रिपुरा थाने 2026 इलेक्शन एडिसी इलेक्शन फुल गियार बाइकनि फुल गियार रोय अंखरजाक YTF त्रिपुरा था हायना हाय 2026 तौसे हापां खानानै पुइला बिश्राम गुन्जुआव फान गोबांखा फुनुकमाने यागलो खुवायो फुनका खुवायनि परे लेम्बु सरा तिनि बुबाग्रा फाइनानि बागै थाउजेन्ड हाजार लोकरक अ जागा बाइक रेली खायनानै फाइलायजाक नरक नगै मानाय बेलाय रेकर्ड खालाय 2026 त्रिपुरा था हापां खानानै नासिक मुंबाय बियाने राजचंतनी बोसो बरक बांखा सागा अरो तासो जरत साइमे को बुजा नों आइ उखलुक जरा छक बाइक बोसो गियार रैतुन गियार बाइक चिनि फुल गियार जातिनि सारे YTF रो बोसो गियार चालनाय तिनि 500 बाइक बोसो गियार चालनाय 500 फुल गियार बाहाय हापां दा खानो गाई मागला बोले हासा हम तक सेरेस मार नहीं बोले एडिसी हापां दा खानो बुझिया आसे खाना या त्रिपुरा था एडिसी हापां दा खानो काओ आसे फान खबां मन नगै काओ हाजार थाउजेन्ड अ जागा बाइद फाइलायजाक लखर गोबां मन नरक नाय तंदि जरानि न्यूज जे मानसा नरक न फुनुंनाय यार ओइ त्रिपुरा था YTF अंखरजा बुसकां एडिसी इलेक्शन बागै सर আসলে অবত কোন গিয়ার তিয়ারি ক গিয়া অমত নিশ্চয় নুক আমাকে থানসা তাবো বুবাগ্রানি যে থানসা 2021 नि 5 तारिख फेब्रुआरी वो बुबाग्रा जे थानसानी तिप्रासा इयाखबा तिप्रा मथा हनै जे सें सामानि दिननि सिमी ताबुक जरा तिप्रा हस्तेनि जत्त लुकरक दरन हारि नायदि अबनो थानसा जों कोनो ताताल सावै जों कोनो केबनो तकबुकुर खुंनाबोनि साया केबनो प्रतिबाद प्रतिरोध प्रतिशोध हनैबो जों साया केबनो बुवा सेकांनारे हनै साया केबनो नगो जों बुमाबो खिखलाया केबनो जों हुमकि बरिया किन्तु हाइपानो चिनि काइसा बुबाग्रे मतो नरक थानसा मा तंनाय बेतन रिया रां बात करि तनिया जों तो आकगो साया नरक हाय जों ताताल साया 860 कोटी नोंखो साइ टंका 6645 कोटी कोनो जागा सागा 39% माने 12,500 कोटी एखाने 12,500 कोटी नि कक बसाव 6000 कोटी नि कक साव नरक हाय ताताल हासागाता करियाबले आगे ताताल साव दे रिसो बुदना नाय तामने कक दिन अब तालिक बाले त्रिपुरा सदर काम खाइतं त्रिपुरा सारो जनजाति नगरक त्रिपुरा एडिसी जतनि बागै सामनि बागै त्रिपुरा शुद्ध एडिसी शुद्ध त्रिपुरा बागै एडिसी एलाकायाव जे तंनाय बतंनाय और ताइसे कताल खाइए फातानि बरक खिजलां कलै मोसावै আমরা সবাই এক হ্যাঁ এক হইনাই এডিসিনো দখল খাইনাनि वानसुं माने बन्द खाइदे त्रिपुरा रमैना मांलाक जों थैगे थैमानो हायसे सार अमाइका नेशनल हाईवे आसु ब्लक नि थांका साइ लोको थाउजेन्ड ल एन्ड अर्डार हाइकाबा काइसा हापांनै काइसा लोको थांनानै लाइसुनानै सरकाराव सिनो रगनम हाइता खाइसि दिसि मा हानाय काला सार आसु बरक गोबांमा नामा हिनाय अबनि परेताम याखातै बंनाय अरो बाथाक लाखसिनि अबत जा शुरुआत যখন जों चुरान्तं थाङोनो सारा त्रिपुरानि प्रत्येक लामायावनो नों कामान बायदा तलांनाय बुलडोजर बायदा तलांनाय नों तलांमानाय त्रिपुरासानो अब नों फेरा बायदि निनि गुलि कयटा दं मानिक साहानि निनि कयटा गुलि दं त्रिपुरासानो दमन खायनानै उग्रपन्थीयानो साका बलं बरंनि साका चिनि रियां ब्रु रंनो बांलादेशनि फायनि साका हा नोंथाय सानान जागा करि खेदा ए आबनि बागैनो सोंथिनि थानसा हामबाय बेला हाबाय नायटंदे खाबसम बेलाय थाउजेन्ड बाइक गारि फाइसक बाइखिया त्रिपुरा मथानि बोखाखै काइसा बाइक रेलीनि बोखाखैनो प्रमाण खाय दङ त्रिपुरा मथाव 2026 हायना हाय त्रिपुरा मथा एडिसिओ तैसे हापां खानानै फाइसिं तिनि लेम्बु सराने अ मांखलि बुबाग्रा बाहायना अ जागा फायै स्वयं बाइक रेलीओ हिम पाइनाय लुकुरकनो लगेरिनाय नायटंदे जरानि न्यूज जों नरकनो जे मानसा फुनुंनाय स्मिथ बाइ कक सानाय जों यांतै नायसि कांकाटिसु नुक पाइलिया कसा कर्म एकदम मारंगै तंका नेशनल हाईवे पूरा ब्लॉक अंगै थांका बस गियार वै त्रिपुरा मथानि बोखाखै YTF फिलो अंखरै तंका संसार प्रस्मित बाय कक सानाय दसार साग्रा दै बाहाय बेलाय हामबाय म जरावा सुनो लगिरमान बागै जरानि न्यूज सिनि मंगल बाबू नरक साइमान नुंबो मिया खय डिस्ट्रिक्टआव थांगाना खय डिस्ट्रिक्टनि तो नुखाना नरक तिनि वेस्ट डिस्ट्रिक्टनि नुंनाय आं मनो साना मुसंगो बोसोरांगो सिनि TTDC संमारिनानै थांबाय दङ आ जागाव जे
BJP पार्टी भारतीय जनता पार्टी जे वर्ल्डनि बिगेस्ट पार्टी साइटनाय जों बनो सानामु जों 2021 तो बरक 10टा सीट माखा ताकलाय मो 2026 बंनियो पदबुबार न ओ जे 10टा तंमाने जों आबनो मुलाय फुति फुयै पुरा खितार बानाय एडिसिनाय आंदर सबां कपलंखारि बानाय मुलाय फुति फुय खितार बानाय पदबुबार जदे जों बारसाबा नारगायसे एडिसिव जों न तिन नुखाना जों सायायसे तिने सिनेमा बाइक रेलिव बुसुक बर पांखा जों साया नरक मिडिया रक नरक न काउन्ट खादि नरक न हिसाब खायदे नरक न वानसुक दिजे फाइनाल टिटिएडिसि इलेक्शन बरक 28 जे 28 सानाय रक कायसा सि जदि माहागाय आं ति प्रमोट खायायसे याखै रेन पदबुवारनि मिनिस्टार सीएम रफं याखै लायने खबथाय लाइस माले पदबुवारनि मिनिस्टार अंथन जे पदबुवारा थांनाय अंथन बरक तिनि बाइक रेलि बा मेनि बाइक रेलि नगै बरक बीजेपी पार्टी खायमानि बरक आफसुस ngoi to hanaisi tamni bage sing BJP पार्टी खायगेना BJP पार्टी खायoi जदि ति प्रमोट पार्टी बा बबग्रां लगि to हागाय तिनि मो जे मो तो सिकन जासे तिनि मो लाइन तो सिं एकदम थुमजां होइसे जों जदि मो थुमजाया कायसा जदि लेखा जदि बाइक जदि मानजु खागाय सिनमो बाइक आगत लाने होते कमलपुर को ngoi खामो तबे एडिसि इलेक्शन सामफाय फाइमानि बाय किसा खानामाने मिनिस्टार बा पतिरपद नरकनि दल कायसा खाकसाने BJP थानायनि खानामाने बोसोक गबै आबासार नायदे आबदे हाय जदि सिन पार्टी ओ कसम जदि परक दं दहागाय ओ बरंग पार्टी जागर थामानि नाखाय साजागो आइसि कारण गाय पार्टी दं पार्टी ना हामिया खानाय आमहाय बरंग नाखाय साजागिया कारण गाय मारनि मारो माइस्लाम जदि आलादा थांगोन पार्टी ओ बेलाहे गाहामनाय आं आमदि हिनि मानसुगो सो जे थानानै द जों नारक माया थांगोन किन्तु थांबानो कोनो लाबं लाब BJP पार्टी न जे गानान निसिमि सिनिया ओ BJP पार्टी थानाय आइसि ini boran chimni bosa jara him janai kini lembo ne sera ne hoite khoi somni jora himo janai khe jamara khoi somni jora khapani dako kai bokok so noro nai tongde lembo soran chimni khoi somni jara YTF ne bokak ti pramothane baire leklai jai to national highway totally block ong thangka musuka bite fakia hazar thousand norok nogoino mangkhana asuka kobangma nai tongde jorani news thousand asa bite fakia block sini thangka ne road rock bahai जों सिओ बसखांनि एलिसं मारि अबनि एकटा एग्जांपल हासि जिनि वेस्ट डिस्ट्रिक्ट जे जत सीट दं माने सिनमा तमाकारि हिन्दी बर्तुनार वाखि नगर हिन्दी जिरानि हिन्दी मान्डे पुलिनपुर हिन्दी जों मेसिभ बुट बायसन हाना हाय जों कप्लाय दं गमेन दास एकटा तिनबो दृश्य हासि ताइ तिलुफान पटबुवार बालैया BJP पाइखा 28 या और 2 बार 800 बम तरक लागाइसि ओ बाइरेले YTF नि फान बायने फुनो गरे ए हम YTF फान सिगलानि फान बिएस के नुनो खसिगा रो बेला हामैसा साग्रा दे पटबुवार शेष पटबुवार ताइ वातै सिवागला गोसोकान पाइसा पटबुवार एकदम शेष त्रिपुरानि निनि आमसाय होय आरम्भ खाय जे यां एरिया वो आसुका हजार थाउजेंड बाइट फाइका पटताय बारै ज मानो मेटा हा पटबुवार ताय बारै ज मानो एदिसि पदबुवार तो तुयेसे बारो बर पाहार बार मानायबा बारगलाक बाहाय फिलिं खाय नङासो बरक मोसो नगय अब तो सब समय न तिप्रामथा यांका थानसा जत सब समय न महाय कै बरक बांगो तिनि छिमिया अब सब समय बांगै दं नाय 2026 तिप्रामथा फाइनाल ओइसा हापां तिप्रामथा फाइनाल हामबाय जों लुकुराक जों खप्तमेनो कायसा रेकर्ड सावो जों तिप्रामथा बबाग्रा वारियास जों डिसिप्लिन गलाय हामजागो आपण माने गलाय डिसिप्लिन भाबे তিনি বাইক যত তিনি হরেলি ফাইনে রক্ত নাই তো কয়রাই সিনা